हेलो फ्रेंड्स, दिनैनि बे भिडिअ'आ जागोन रांखिनि बिहामजोनि फिल्मनि ट्रेलारनि सोमोन्दै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनगोन होननानै। भिडिअ'खौ जागायनायनि सिगां नोंथाङा बे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनआव थुनानै हो, जाहाथे आं गोदान भिडिअ' आपल'ड खालामबा नोंथाङा मिथिनो मोनो। रांखिनि बिहामजो फिल्मनि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ लिरदों हरेन बाबु आरो प्रबिन बसुमतारिया। डिरेक्ट खालामदों बिथां प्रबिन बसुमतारियानो। बे फिल्माव लिड रल हिसाबै दङ गोबां आर्टिस्टफोर। बिरमल, समायना, रेबेल, हरेन, जुरि, आगम, सति आरो गोबां आर्टिस्टफोर दङ। रांखिनि बिहामजोनि फिल्मनि ट्रेलारखौ नायोबा नुनो मोनो दि फिल्मा सामाजिक जागोन होननानै। फिल्मनि स्ट'रिया जादों सानै बिदा-फंबाय, सासे बिनानाव आरो बिबथैनि सोमोन्दै। उन्दै समनिफ्रायनो बिसोरो साब्रैया मोजाङै रायजो जागासिनो दंमोन। बेनि उनाव देरनानै बिदा-फंबायआ हिन्जाव लाबोनानै मेइन प्रब्लेमा जायो। बेखौ नोंथांमोना बे फिल्मखौ नायबासो मिथिसिगोन बोरै जादों घटनाफोरा। अन्नानै नोंथांमोना बे फिल्मनि ट्रेलारखौ नायदो। आं डिसक्रिपसनाव लिंक होगोन, नङाबा डाइरेक्ट सार्च खालामबानो जाबाय। ट्रेलारनि भिउआ खमथार, अन्नानै बयबो नायलायदो। स्ट'रिखौ मोजां जागोन बायदि नुदों। आसा खालामो फिल्मा मोजाङानो जागोन होननानै। बे फिल्माव दिन्थिगोन मोजां नखराव गाज्रि आखुनि मानसिया फैयोब्ला माबायदि जायो होननानै। आसा खालामो फिल्मा मोजाङानो जागोन। बे भिडिअ'आव एसेनोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट होनायजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।